बेखौ बोनायाव 3000नि बोदों आरोना आङो ओमफ्राय बिनि फाइनाल लुकखौ देखायनो हायाखिसै ओमफ्राय बेखौहाय आङो 2000नि बोदों बेनो फाइनाल लुकआ बेखौबो 2500नि बोदों फाइनाल लुकआ बेना बेनो बेखौ 2000नि बोदों आरोना बिनि फाइनाल लुकखौ आं देखायनो हायाखिसै हेल' गाइस स्टेप फुनखांनानै माबागासिनो दं आरोना खानाया ओरैबायदि रोजाबो रोजा गोलावबो गोलाव राना आरोना दिनै उन्दुनो मोननाय नंखाला आरो फार्स्टसिमबाबो बोखानांसिगोन टाइमा 6ता जाखाबाय नै आयु नायलाय चाइनिस बायदिसो नुबाय माबा बायदि निग्र'नि खानाय बायदि ओरैबायदि खारलिखा खानायाबो ओमफ्राय गोब्रासो गोब्रानो मेंबाय आं साब्रै खानाय बोनानै लोगोफोर मैयाथ' 2:30आवसो हादों भिडिअ लानो हायाखिसै आरोना एखे खारलि गोलाव खिबुसेमोन आरोना खानायानो ओमफ्राय जा मेंनाय बायदि मोनबाय आरोखि ना आं दैसायाव उन्दुबाय नै न'आव थांसै न'गुमै मेंखौ लांफैबाय नै रायखस बुक्कारा जागासिनो नाहरदो मालायनि बाहाग जाग्रा आरो बियो हिनजावनो होनांगौआ हिनजावनि बाहागखौसो जाबावदों ओमफ्राय आं दहायनो आधा घन्टा सिगांनो दै बिदों गावसोरसो लोंगासिनो आंहा गैया स' जोङो गसाइगावआव थांगासिनो आंनि भिडिअखौ जाय नायै मोजां नायबाय थादो आरोना बादों आंहा ससमा बायदों आरोना नै हमबावा ससमायाव थाबाय थां बाबा टाटा होदो मालाय हमनानै थाबायबावसो Teresa